जय बर' हारिनि लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे बे NIOS आरो LP नि रिजाल्टनि सायावनो आं मोनसे डिसकासन खालामनो फैफिनदों जे मैया जे आं मोनसे भिडिअ होदोंमोन बे भिडिअखौ लानानै गोबां मानसिफ्रा कमेन्ट होदों नोंथांमोना मैयानि भिडिअआव थांनानै डिसक्रिपसनाव थांनानै नायबा नुसिगोन जे बिथांमोननि गेजेराव NIOS खौहाय लानानै गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंदों बिनि सायावनो आं नोंथांमोननि गेजेराव जेखौ आं माखासे सर्सफोरनिफ्राय मोनदों बेखौ आं क्लियार भाबै नोंथांमोननि गेजेरावहाय होनो नागिरबाय आरोखि दा मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया सानसे दाखालिसिम माने 28 तारिखनि साननि 1टा बाजिसिमहाय माने डाइरेक्टरनिसिम कुनु मोनसे प्रमद बर' सारा जेबो ग्रीन सिगनेल हराखै बे बाथ्राया स्पष्ट बाथ्रा कुनु मोनसे ग्रीन सिगनेल हरनाय जायाखै आरोखि दै NIOS नि थाखाय बे मोनसे बाथ्रा होमबाबो नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया मानोना नोंथांमोननि आखायाव गासिबो दंजोबखायो नालाय बे आरो दा बाथ्राया जाहैबाय मा नैबेसो गोबां मानसिफ्रा बुंदों जे टटेलि NIOS नि सार्टिफिकेटआनो इनभेलिड होननानै बुंदों इनभेलिड दा बेवहाय जों बेनिफ्रायनो जों माखासे मानसिफोरनि गोसोखौ मोनदांनो हायो जे बिसोरो नोंथांमोननि सायाव बेसेबां हिंसा आखु दङ नोंथांमोननि कचनि सायाव बेसेबां बिस्रा हिंसा आखु दं बेखौ मिथिनो मोनदों आरो बिथांमोना जे नोंथांमोनखौ बेसेबां गाज्रि नोजोरजों नायदों जे नोंथांमोनजों हानाय नंखाया जे NIOS नि केन्डिडेटफोरजों जों हाखाया NIOS नि केन्डिडेटफ्रा नोङो टेटआवबो मार्कसा बुरजा गोजाखा आरो बिथांमोना गासिबो मार्कसानो बुरजा गोजा जों बिसोरो हाखाया स' माबोरैबा NIOS खौ जब्द खालामनो हायो बै माखासे सुबुंफोरनि गाज्रि गोसो सान्थि सुबुंफोरनि नोजोरा बिदि जादों दा गतिके इनभेलिड सार्टिफिकेटखौ सोर लायो सोरबा सासे फरायसाया इनभेलिड होननानै मिन्थिखायोब्ला बे इनभेलिड डिप्ल'मा सार्टिफिकेटखौ सोरबा लागोन नामा थाखा गारनानै देहा मोदोम गारनानै गावनि ब्रेन माने इउज खालामनानै थांलाय फैलाय माखासे कर्स लानानै माखासे एक्टिभिटिस लानानै बेनि उनावबो बे सार्टिफिकेटआ इनभेलिड जायोब्ला बेखौ माने सोरबा स्टुडेन्टसा लागोन सोरबा फरायसाया लागोन नामा नोंथांमोनानो बुंदो दाना जे दिनै बे NIOS कर्सखौ सोर खालामामोन नोंथांमोन गोरलैनि मिथिगौ माथो बेयो जाहैबाय मा मिनिस्ट्रि अफ इन्डियानिफ्रायनो बे डिक्लेयार खालामनाय होमबा मिनिस्ट्रि अफ इन्डियाया फेक इनभेलिड सार्टिफिकेट इनभेलिड NIOS सार्टिफिकेटखौ इसु खालामनो थाखाय जे कर्सखौ लाहोदों नामा बिसोर थाखाखौ बुंनो थाखाय लाहोदों नामा नोंथाङा बिदि सानो नामा स' बे मोनसे कर्स हयथ' 1 इयार्सबो जाथों होमबाबो बे सार्टिफिकेटआ भेलिड जागोन 6 मान्थानो जाथों होमबाबो बे सार्टिफिकेटआ भेलिड जागोन 12 मासानो जाथों 12 मान्थानो जाथों 2 बोसोरानो जाथों 3 बोसोरानो जाथों अब्लाबो अबेबा मोनसे डिप्ल'मा सार्टिफिकेटआ भेलिड बाय खुनु इनभेलिड जाथावा दा इनभेलिडखौ लाबोनो थाखाय सोर सेस्था खालामदोंमोन माखासे बै गोसो गाज्रिनि मानसिफोर जायफोरनाखि रेगुलार्सनि माने फरायसाफोर बिथांमोनासो ना सुप्रिम कर्टआव केस होनाय जादोंमोन नङा होमबा दा बिथांमोनाबो दा फाइनालि जेनेबा जेननाय जाबाय माबोरै जेना जानो माबोरै जेना जानो जेनेबा बे मोनसे कर्ससो ना डिप्ल'माया मोनसे कर्ससो बे मोनसे डिप्ल'मा नङा होमबा डिलेड NIOS आव जाय डिलेड लादों बिथांमोना डिप्ल'मा लादों मानोना बे डिप्ल'माखौ लानांगौ फोरोंगिरि जानो आरो मोनसे बाथ्रानि बे स्पष्ट बेखौबो क्लियार गोसोआव लाखा जे जायफोरनाखि सार्भिसाव थानाय टिचारफोर बिथांमोननोसो NIOS नि थ्रुयै डिलेड डिप्ल'माखौ होनाय जादों दै बेखौ मिथिना लाखा जायफोर टिचार नङा बिथाङा प्रभिन्सियेलाइज स्कुलावनो थाथों बा प्राइभेट स्कुलावनो थाथों स' बिथांमोनखौ प्राइभेट एन्ड प्रभिन्सियेलाइज गासैबो बा रेगुलार मावनाय फोरोंगिरिफोरनोबो लाहोनाय जादों बे समाव जायफोरनाखि फोरोंगिरि साख्रि जब मोनबाय बिथांमोना माने डिप्ल'मा गैया माने ट्रेन नङा दा नोङो डिलेड लाबासो नों ट्रेन जायो नालाय बे सरकारनि नोजोरावहाय दा गतिके मिनिस्ट्रि अफ इन्डियानिफ्राय डिक्लेयार खालामबाय अल अभार इन्डिया बेबो अबेबा मोनसे स्टेट बा बेलेग खोथा नङा होमबा अबेबा मोनसे स्टेटनि थाखाय बेलेग खोथा अल अभार इन्डियायावनो मिनिस्ट्रि अफ इन्डियानिफ्राय बेखौ कर्सखौ लाहोनाय जादों बेबो जायफोरनाखि टिचार दा बिथांमोनसो लाहोदों बा टिचार नङिनि थाखाय नङा दे दा जानो हाबाय गोबां माखासे मानसिफ्रा टिचार मावाखै स' बिथांमोना डकुमेन्टसफ्रा फ्राय गैयानो दा बेनिखायनो बिथांमोना दिनै 30 तारिख जुलाइ दिनै मोनसे बारदिक दं गुवाहाटी हाइकर्टआवहाय बिथांमोना जायफोरनाखि डकुमेन्टसफोर होनो हायाखै NIOS डिलेडनिफ्राय स' बिथांमोनासो दिनैनि बारदिकआ फैगोन मा बारदिक फैगोन बावथ' नोङो पजिबल फैखानाय नङाना वेस्ट बेंगलाव फैखायाखै मानोना डकुमेन्टसखौ होथारनांगोन होननानै बे मोनसे बारदिकआ फैनाय जाबाय वेस्ट बेंगलनिफ्रायबो दा आसामनिफ्रायबो दिनै बारदिकआ बेनो फैगोन आं मोनसे फोथायनाय दं आरोखि मानोना जायफोर डकुमेन्टसखौ होनो हागोन बेनो मोनगोन जाय इन सार्भिस दं नङा होमबा 2017 बिथांमोननि होननाय बायदि 10 आगस्ट 2017 सिगां बा बिसिमाव जायफोरनाखि इन सार्भिस माने सार्भिसाव दङ प्राइभेटआनो जा गभर्नमेन्टआनो जा
बिथांमोना इउडाइसआव नाम थानाय जानांगोन बेखौनो बुंदों ओंखायनो दा ओंखायनो बिथांमोननि एटेन्डेन्सखौ कालेक्ट खालामदों बिथांमोननि माइनसफोरखौ कालेक्ट खालामदों स्कुलनिफ्राय एसएमसिनिफ्राय जानानै होनो माइनसफोरखौ कालेक्ट खालामदों दा मोनसे बाथ्रा जाहैबाय मा सेलारि स्लिपावसो मोनसे प्रब्लेम फैदों माखासे भेन्सार स्कुलफ्राव मावनायफ्रा नों सेलारि स्लिप होनो हायाना खारन बिथांमोनाबोथ' बै समाव माने इन सार्भिसआव दंमोन ना भेन्सार स्कुलावहाय खिन्थु बिथांमोना सेलारि स्लिप गैया बिथांमोना सोर सेलारि होनायनि बोरै स्लिप होनो हागोन हायाना स' बे मोनसे इस्यु जादों बिसोरनि थाखाय भेन्सार टिचारफोरनि थाखाय खिन्थु नंगौ गोबां माखासे NIOSफ्राबो माखासे डकुमेन्टस होनो हायै जाल माखासे फरायसाफोर दङ होननानै जोंनि सिमाव दा खोमायाव फैदों आरोखि दा गतिके BTR आव स्पष्ट खोथा BTR आव नोंथांमोना टेनसन जानो नाङा LP आरो UP रिजाल्टआ फैसिगोन नै उइथिन हयथ' जेनि रिजाल्टखौ बिथांमोना नेदों जानो हागौ दा मोनायावनो ओंखारगोन बे रिजाल्टआ बिथांमोना हयथ' आपल'ड खालामजोबखाबाय नङाबा गाबोन ओंखारगोन दे आरो नङाबा बिथांमोननि होननाय बायदिब्ला 5 तारिख आगष्टसिमाव ओंखारगोन रिजाल्टआ 5 तारिख आगष्टनि गेजेराव जागोन दिनैनिफ्राय साननानै दाहायनि बादिखौ खोनासंनानैब्लाबो 5 तारिखनि गेजेराव आगष्ट 5 तारिखनि गेजेराव LP आरो UP नि रिजाल्टआ फैगोन 100% फैगोन आरोखि बे स्पष्ट बाथ्रा बिनि उनावहाय बिथांमोना एपइन्टमेन्ट होगोन दा बे मोनसे ओंखायनो जायफ्रा NIOS नि थाखाय डकुमेन्टसा क्लियारखा जायहा इउडाइस रेकर्डआव थन्न दंखासै इउडाइस रेकर्ड नङा होमबा बे दङ एटेन्डेन्स स्लिप होनो हाबाय ओमफ्राय मा होनना बुङो सेलारि स्लिप होनो हाबाय बिथांमोनहा आरो बिथांमोना जाहैबाय मा रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट होनो हाबाय बिदिनो डिलेटनि बिथांमोना माने एडमिसन कनफार्म सार्टिफिकेट होनो हाबाय थ' बैफोरखौ जाय बिथांमोना होनो हाबाय बिथांमोना जोंनि एनएसआ डि फर्म खालामना होदोंमोन ना बेखौ जाय बिथांमोना होनो हाबाय बै NIOS केन्डिडेटफ्रानो मोनगोन बे खुनु डाउट नंला बे मोनसे क्लियार फैदों आरो बाथ्राया आरो सिगांनिफ्रायनो होबोबाय थादों थेवब्लाबो प्रमद बर'निफ्राय माने मा होनना बुङो डाइरेक्टर सारा बाथ्रा लुबैदोंमोन होननाय बाथ्रा जों मिथिबाय थादों दा मारै जादों मिथिथ'वा खिन्थु क्लियार मोनगोन स्पष्ट बाथ्रा आरो जुदि नोंथांमोना गिनांला बिराद आं नोंथांमोन होखाबाय नोंथांमोननि आखायाव बिराद गिदिर गिदिर प्रुफ दंखाजोबथारसै माखौ गिदों नोंसोरलाय नोंथांमोना फुरा टटेलि माबा खालामनो हायो जायफोरनाखि खाथ'बा मिलायबाय बेखौ सिन्था खालामदो नोंथाङा डकुमेन्टसखौ क्लियार होनो हाजोब्बाय नोंथांनि खाथ'बा 56 निफ्राय गोजौआव दङ नोंथाङा मोनगोन 56 निफ्राय जाय गोजौआव दङ नोंथांना डकुमेन्टसा क्लियार खाथ'बाबो मिलायबाय NIOS नि केन्डिडेट नों मोनबाय बे आरोखिबा नों मोनबाय क्लियार मानोना NIOS नि कर्सफोरा गासैबो मार्चनि 16 तारिखआव जोबजोबदों मार्चनि 2019 नि मार्चनि 16 तारिखसिमाव एग्जाम जादों बिनिफ्राय जोब्बाय दै ओंखायनो गतिके नोंथांमोना बांद्राय नार्भास जानो नांला आरो सोरनिबा बाथ्राखौ खोनासंनानै माने दुरबल जानो नाङा नोंथांमोना 100% मोनगोन बे आं इसोरनावबो फोथायनाय दङ आरो बिथांमोननिया मानोना दिनै आसामावनो गासिबो क्लियार जाखाबाय आसामनि मानसिफ्रा दिनै BTC खौ आन्दायगासिनो दङ जे नोंसिनि BTC आव मा जाबाय थादों मारै जाबाय थादों मा इनभेलिड सार्टिफिकेटनि थाखाय सोरबा कर्स लायो नामा कुइसना बे जादों मोनसे इनभेलिड सार्टिफिकेटनि थाखाय सोरबा कर्स लायो नामा सोरबा कर्स लागोन इनभेलिडनि थाखाय नोंथाङा लागोन नामा नोंथाङा भिडिअखौ नायदों नोंथाङा लागोन नामा इनभेलिड माने सार्टिफिकेट मोननो थाखाय नोंथाङा कर्सखौ लागोन अब्ला बे इनभेलिड सार्टिफिकेट लानानै नोंथाङा बबे खामानियाव बाहायगोन स' बेखौ बुजिनांगौ दङ स' गतिके बे रेगुलार माखासे खायसे रेगुलार गासिबो रेगुलारफ्रा नङा खायसे माखासे थौले मेलेम गोसोनि रेगुलारफ्रासो जों बिसोरो हानाय नङा होननानै जेननानै बिथांमोना सुप्रिम कर्टआव केस होदोंमोन दा बे केसआबो जेनबायना बिथांमोनाबो जेनबायना दा बे आरो मा होनो मिनिस्ट्रि अफ इन्डियानिफ्राय अल अभार इन्डियायाव बे कर्स होनाया जायफोरनाखि प्राइभेट स्कुलाव भेन्सार स्कुलाव बा रेगुलार टिचार मावनानै दङ स' बिथांमोननि थाखाय ट्रेन खालामनो थाखायसो होदों बे कर्सखौ सोरबा सासे बेक्ति मानसिया गोसो होनानै डिप्ल'मा खुलिनाय नङा बियो बे आरोखि स' बुजिनांगौ दं बाहाय स' बेखिनिखौनो नोंथांमोना दाउट जा आरो गोबां मानसिफ्रा बुंदों जायफोरनाखि डकुमेन्टसा क्लियार नङा NIOS केन्डिडेटफ्रा स' बिथांमोनासो दा गिदों मोननाय नङा होननानै जालि गोबां माखासेफोर दङ होननानै नोंगौ बाथ्रा सैथोबो आंबो खोनादों गोबां जालि फरायसाफोर दं होननानै स' बिथांमोनाथ' माथो मोननाय नङा आरो बिथांमोना डकुमेन्टसखौ होनो हाखायाखै बे आरोखि स' गतिके नोंथांमोना जेनुइन इन सार्भिस टिचार आरो गासिबो डकुमेन्टस होनो हाजोब्बाय बेखौ मोनगोन आंहाबो बिसास दं फोथायनाय दं आरोखि